धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय जार्मनबारि गामिनि धनिराम बसुमतारीनि फिसाजो फुंबिलि बसुमतारीया थांनाय 27 मेआव खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि नखरनि जाथायखौ लानानै आरो बुलि बाथौ आरो बिबार बाथौखौ लानानै खौरांनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोसावनायनि उनाव धोरोमनि बेलायाव नासयलायनाय खालामदोंमोन आरो बाथौ धोरोमनि गेजेराव मुगैलायनाय थासारि सोमजिहोदोंमोन। दिनै गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै धेमाजि जिल्ला गासै माहारियारि आफाद आरो दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो गासै बर' रायजो राजाफोरनियाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों निमाहा बिबाय। दिनैनि सावरायलायनाय हाबाफारियाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद, सिमेन्ट दख'रा दुलाराय बाथौ गौथुम आरो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय 24 सुबुंफोर आरो गासै माहारियारि आफादफोरा जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै आरो धनिराम बसुमतारीनि नखरनि जेंनाखौ सावरायलायनायनि गेजेरजों मोजां थासारियाव लानानै फैयो। बेनि सायावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि रबिराम बसुमतारी आरो सिमेन्ट दख'रा एबसुनि आफादगिरि सन्जीब रामसियारिया खौरां मेलनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लादो। खुलुमबाय। गिबियावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बयनिसिमबो अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरबाय। दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि देरलामांग्रा गयारि बिथांनि दैदेननायाव 2, 3 आरो 4 जुलाइ 2024 खालारनि सानथामनि हाबाफारि लानानै बे समाव धेमाजि जिल्लानि सिमोन सापरि हालामाव जों सौफैबाय। बेयाव सौफैनाय लोगो लोगो सिमोन सापरि हालामनि सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसुखौ लाफानानै बर' माहारियारि आफादफोरनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंखौ जोबोद गोसो खुसिजों जोंनि जि गोजोन दावबायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना बरायदों। जोंबो बिथांमोननो बे समाव जोंखौ बे खाबु होनायनि थाखाय सानजारि नोगोरनि गासैबो आफादनि बे दैदेनगिरिफोरनिसिम साबायखर होदों। गमामायैनो थांनाय मे दानाव समाजारि बिजों एबा खौरां बिजों बा गुबुन गुबुन मिडियानि गेजेरजों सिमोन सापरि हालामाव जार्मनबारि गामियाव बोलि बाथौ एबा बिबार बाथौ बुंलायनानै माबा माबि एसे धोरोमारि अलखद फैदों होननानै एबा माबा मोनसे जेंना सोमजिदों होननानै बेखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनाय लोगो लोगो दुलाराय गुदि बाथौ आफादा थांनाय 16 जुन खालाराव जों बे आयदाखौ लानानै सावरायदों आरो बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि बे मावफुं आफादनि मेलनि गेजेरजों थिरांथा लानाय बादिनो आफादगिरि मुस्रि देरलामांग्रा गयारि बिथांनि दैदेननायाव जोङो सिमोन सापरि हालामाव गोजोन दावबायनो मोनसे हाबाफारि लानानै सौफैदों। बेयाव सौफैनायनि उनाव जोङो दहाय फुंनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसु बिथांमोननि दैदेनगिरि आरो UBPO लाफानानै XNDP, XBLT, आबो बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै गोबां बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बे गोजोन दावबायनाय हाबाफारिनि बागै जोंखौ लोगो हमनो थाखाय दहाय फुंनिफ्राय जोंखौ बेवहाय जोंनि जि आलासि जिरायसालि दङ सानजारि नोगोराव बेवहाय लोगो हमफैदों। बेबादिनो जोङो सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसु आरो धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय मावख' जों बेवहाय बिथांमोननि हांख्रायनाय बादिनो जों बेवहाय सावरायनायाव ज' जाहैदों। बे सावरायनायाव सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसुनि आफादगिरिनि दैदेननायजों UBPO लाफानानै बर' थुनलाइ आफाद, आबोब, XNDP, XBLT आरो गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा जेरैहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु आफाद, जिल्ला आफाद आरो दख'रा आफादनि दैदेनगिरिफोरजों बेवहाय जों जयै सावरायदों आरो सावरायनाय लेखायै जार्मनबारि गामियाव बिसेस भाबै धनिराम बसुमतारी आरो दिपाली बसुमतारीनि नखराव जाबादि मोनसे जेंना सोमजिदोंमोन बे जेंनाखौ जों बोरैहाय सुस्रांनो हायो आरो जायगायाव बोरैहाय गोजोन थासारि फैनो हायो बेखौ लानानै जों बेवहाय सावरायदों। गमामायैनो जों दिनै बाख्नायनांगोन सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसुनि आफादगिरि दैदेननायनि गेजेरजों जाबादि बेवहाय गोबां गेदेमा सुबुंफोरनि गोरों गोरा आरो सानसुमैफोरनि
बाहागो लानायाव जों जाबायदि सावरायबाय बे सावरायनाय लेखानो जों बिनि उनाव जार्मानबारि गामियाव जों थांदों। जार्मानबारि गामियाव बिसेस भाबै गामिनि दैदेनगिरिफोरा एबा रायजो राजाफ्रा जोंनि सावरायनायाव बाहागो लादों आरो बेवहाय जोंनि जि जार्मानबारि गामियाव जाय न'खरखौ लानानै बेवहाय माबा मोनसे अलखद फैदोंमोन एबा जेंना जादोंमोन जेरै धनिराम बसुमतारी आरो दिपाली बसुमतारी बिथांमोननि न'खरनि फोलेराबो बेवहाय जोंजों सावरायनायाव बाहागो लादों। बेवहाय सावरायनायाव मोनसे थिरांथायाव फैनाय बादिनो जेरै जार्मानबारि गामि समाजनि माखासे खोथाखौ लानानै आरो रायजो राजा एबा गोरों गोराफोरनि माखासे सुबुरुनखौ लानानै बेवहाय माखासे मोनसे गोरोबथा जोबनायथिं बेवहाय फैनाय जादों। उनावहाय जों मिथिबाय जे जार्मानबारि गामियाव जि मोनसे थासारिखौ लानानै बेवहाय दावराव दावसि जादोंमोन ससियेल मिडियायाव एबा दान्थे बिदान्थे जादोंमोन एबा गोबाङानो हयथ' गोबां माखासे जों मिथिनाय एबा मिथियै माखासे मानसिफ्राबो बेवहाय गावबा गाव कमेन्टफोरखौ होदोंमोन। नाथाय जोङो बेवहाय गासै बिथिंजों नोजोर होनानै जेब्ला सावरायनायनि गेजेरजों मिथिबाय जे माखासे बाथ्राफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौ एसे जाथायखौनो गुवार खालामनाय एबा फिसा मोनसे बाथ्राखौनो बेवहाय गिदिर बाथ्रा बायदि फोसावनाय जों बेवहाय नुनो मोनबाय। जेखि जाया मानो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे गोजोन मोनसे दावबायनाय हाबाफारिजों गुबुन गुबुन आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि जि बाहागो लानायनि गेजेरजों बेवहाय सावरायनायाव बेवहाय जार्मानबारि गामियाव आगोलनि जिबायदि गोजोन थासारि बे गोजोन थासारिजोंनो धनिराम बसुमतारी आरो दिपाली बसुमतारी न'खराबो बेवहाय आगोलनि बादिनो मोनसे गोजोन थासारिजों बेवहाय जयै गोरोबलायनानै थानायनि बेवहाय मोनसे जों गोरोबथायाव फैनायखौ जों मोनबाय। आरो बे लेखानो धनिराम बसुमतारी एबा दिपाली बसुमतारी न'खराबो गावसोर जा खान्थिजों बेवहाय गावसोरनि न'खराव जाबादि फुजा होयो एबा फालियो बेखौबो रायजो राजाया जेबो अजर गैया होननानै बेवहाय बुंथिबाय। अदेबानि दिपाली बसुमतारी एबा धनिराम बसुमतारीनि न'खरा मिथिनानै जा मिथियालासेनो जा एबा गुबुन जायखिजाया सुबुङा माखासे जोंनि सुलुंखौ मोजाङै आन्दाज लायालासेनो बुंनायानो जा जों बेफोरखौ गासैखौबो थदबिर लानानै जों दुलाराय गुदि बाथौ आफादा जों दिनै बुंगोन जोंनि बे सानजारि नोगोराव बुंनो थाङोब्ला बे सानजारि नोगोरनि गुबुन गुबुन जोंनि बर' माहारियारि आफादफोरनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ बेवहाय बिथांमोननि बुंथिनायजों जों मिथिनानै मोनबाय जे जों ससियेल मिडियायाव खोनानाय बादि एबा मिथिनाय बादि बेबादि बेवहाय बिदि बेले बेजे जेबो जायाखै। एसे माबा मोनसे जादोंमोन नाथाय बेबो बांद्राय बेबादि जों गुबुनफ्रा खोनानाय बायदि नंद्राया बेवहाय। बिनिखायनो जों दिनैहाय जार्मानबारि गामियाव जेरैबायदि आगोलाव जेरैबायदि गोजोन थासारि दंमोन बे दिनैनिफ्राय आरोबाव बेखौ गोख्रोंसिनै गोजोन थासारिया सोलिगोन एबा जाबाय होननानै जों दहाय जों गावनो मिथिबोबाय। दा बिदिबा रायजो राजायाबो दिनै दिपाली बसुमतारी आरो धनिराम बसुमतारीनि न'खरखौ अननायजों बिथांमोनाबो बजबदों आरो बेहायबो जोंनि सानबाय दुलाराय गुदि बाथौ आफादा गुबुन गुबुन आफादफ्रा जेबादि बे जेंनाखौ सुस्रांनायाव जेबादि मदद खालामदों जों दिनै बे समाजारि बिजोंनि गेजेरजोंनो सिमेन्ट दख'रा एबसु लोगोसे गुबुन गुबुन आफादनि गासै बिबानगिरिफोरखौबो जों दिनै जोंनि बे जेंनाखौ सुस्रांनायनि बेलायाव जाबादि मदद आरो थुलुंगा होबाय बिथांमोना जेबायदि बाहागो लाबाय जों दिनै बे समाजारि बिजोंनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ गासैखौबो जों बाख्नायगोन आरो साबायखर होगोन। जों मिजिंथिदों बेबादि थासारिया जेबायदि गुबुंले थासारिया माबा मोनसे जाथावै समाव जानो नागिरोबा एबा जायोब्ला जों बेखौ रावबो लाइ होआ आरो दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबादि थासारिखौ जों माब्लाबाबो लाइ होआ। बे लेखायै गुबुन गुबुन आफादफ्राबो जेबायदि दिनै एकमत जादों जे जेखि जाया माबा मोनसे जाथावै जाथाय सोमजिनो नागिरबा बेखौ जयैनो बयबो हेफाजाब होलायनानै रायलाय होनलाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों बयबो दिनै थियारि जादों। आरो बे बिथिङाव दिनै सानजारि नोगोरनि गासैबो बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा दिनै जेबादि थुलुंगाजों जार्मानबारि जेंनानि जेबादि मोनसे थासारिमोन जेखौ जों जेंना होननानै सानदोंमोन बे जेंनाखौ गैया खालामनानै जेबादि दिनैनिफ्राय आगोलनि बादिनो जि मोनसे गोजोन थासारि लाबोदों बेवहाय जों दिनै जोबोद गोजोनदों आरो जों सानदों जों जा थांखि एबा नोजोरखौ लानानै गोजोन मोनसे दावबायनाय हाबाफारि लाबोदोंमोन दिनै जों साक्सेस जाबाय आरो बे साक्सेस जानायनि आन्दोआवनो धेमाजि जिल्लानि सिमोन सापरि हालामनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबा गुबुन गुबुन आफादनि गासै दैदेनगिरिफोरनि बे मोनसे मैखोम बिहोमा होननानै जों बुंनो नांगोन। बिथांमोननि हेफाजाब आरो थुलुंगानि गेजेरजोंनो बे थासारिया दिनै गुबुंले थासारि जानो नागिरनाय बे मोनसे थासारिखौ जों दिनै गैया खालामनो हादों आरो जों दिनै धेमाजि हालामनि बे सिमोन सापरि हालामनि गासैबो रायजो राजाया दिनै
गासैबो बे गोजोन थासारिखौ हास्थायदों आरो बिदिनो दिनैनिफ्राय जों सानदों फैबाय थानाय समफोराव बयबो गावनि असे होनलायनानै आंगो होनलायनानै अनलायनानै जोंनि गेजेराव माबा मोनसे जेंना जानो नागिरबाबो बेखौ ज' बयबो नों दानागार आं दानागार हेफाजाब होलायनानै जों जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं आरो जों दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय दिनैनि बे सानजारि नोगोर एबा धेमाजि हालामाव जोंनि जि दावबायफैदों बे हाबाफारिखौ जों जाफुंसारदों होननानै दिनै जों मख'बाय। गुदि बाथौ आफाद हिसाबै जोङो गुबै बाथौ सिबियारि गासैबो बाथौ बर'फोरानो गिबियाव बाथौ सिबियारिमोन आरो गासैबो बे बाथौ सिबियारियानो बोलि खान्थिजों सोलियोमोन। दाबो जों खोनादों आरो जों मिथिदों जे जायफोरा समाजाव एबा रायजोआव जोंनि दानि बे फोसाबनाय खान्थिजों बाथौ धोरोमखौ बिनि खान्थिखौ फालिदोंब्लाबो न' गावबागाव न'आव बोसोरनि नामाव एबा माबा मोनसे हखामनि नामाव बोलि खान्थि दाबो सोलिदों होननानै जों गोबांनिफ्रायनो मिथिदों। जियानो जाथों दुलाराय गुदि बाथौ आफादा जों रावनिबो हेंथा नङा, जों रावनिबो सुथुर नङा। जोंहा फोथायनाय दं जों दुलाराय गुदि बाथौ आफादनि थाखाय रावबो सुथुर गैया। दा बे बिथिङाव दिनै बे धेमाजि जिल्लानि सिमोनसाफुरिनि एबा सानजारि नोगोराव धोरोमारि बिथिंखौ लानानै माबा मोनसे बेले जायोब्ला बे बिथिङाव जोंहा फोथायनाय दं सानजारि नोगोरनि गासै बर' माहारियारि आफादफोरा बेबादि माबा मोनसे जायखिजाया बिथिङाव धोरोमारि बिथिंखौनो जा एबा गुबुन बिथिङावनो जा माबा मोनसे बेले जायोबा जेरैबायदि ज' बयबो नों दानागार आं दानागार बिथांमोना खौसेयै जेरैबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जेबायदि खामानि मावदों जों बेखौ मिथिदों आरो बे बिथिङाव जों दिनै बुंनांगोन धोरोमारि बिथिङावनो जा एबा माबा मोनसे बिथिङावनो जा बिसेस भाबै धोरोमारि बिथिङाव आं सानदों दुलाराय गुदि बाथौ आफाद एबा बाथौ मा होनो दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमजों जोंहा जेबो कमप्लिट गैया। जानो हागौ जोंनि सिबिनाय खान्थियाव आलादा नाथाय बाथौआ बाथौआनो। बे हिसाबै जों सानदों जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा दिनै दुलाराय बाथौ गौथुमजों धोरोमारि बिथिङाव सिबिनाय खान्थिखौ गारनानै धोरोमारि बिथिङाव जों माबा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ मुलुगनि दरबाराव खोमथा फसंथानायजों लोगोसे जों सिनायथि होनो थाखाय आरो मुलुग दरबाराव बे बाथौ धोरोमखौ लांनो थाखाय जों माबा मोनसे मावलायनो हायो नामा जोंहा बिदि माबा मोनसे मिजिं दं।